मोजां गबोखायो नै गुबुंनिफ्राय हाथाय गोनां जोब बिराद मोजां होयो नै बोराय बुरि न'खराव सालायनो हायो ट्रेक्टरजों ओइ ड्राइभारा नों नामा ड्राइभारा सालायग्राया बे नङा बिन्दासो नै बोरै जिरो गयखौ बे गय बिगुर जिरनाय नै बेनिफ्राय लखबबाय नै बाव लुबाय ओरै हरबाय आगोल आगोल नै बेजों फैबाय फैनानै ओमफ्राय नै सालिबाय माबा गरबा गबोजोबो नै गबोजोब्बाय बै जों बिगुर गगोन बिगुर नै जों बिगुर गगोन फैबाय बुरजा जाहैबाय नै बिगुरा बेबायदि मेचिन दङ नै गय बिगुर जिरग्राया बरियाखा आरो बियो नै मेचिना नुवाखै गय बिगुर होग्राया बेलाय नै गय माबाया मेचिना बेनो हनै माबाया ट्रेक्टरजों माबायो नै गजोबो नै बेलाय ट्रेक्टरजों मावसो ट्रेक्टरजों बेबायदि गयो नै नायलाय मेचिना ओमफ्राय नै आलासि गिदिंग्राया मेचिना ओमफ्राय नै बेखौ बेनिफ्राय हखांबाय बेनिफ्राय हखांनानै नैबाव सोबाय नै बेखौ सोनानै ओमफ्राय फानबाय नैबे आंखालानो सोजोबो ओमफ्राय नै बेबायदि जाबाय नै बेबायदि गबोजोबगोन गरफा नै थाइसे गखायो बेलाय बिगुर गोनांबो गबोयो बेलाय माथो बिगुर गोनांबो गबोजोबो ओमफ्राय बैयाव जमा खालामसैलाय नै बिलाय माथो साफा गजोबबाय नै बे बिलाय गजोबबाय